खेबनाय नाय रलायनो मालाय केस्टा जोबबाय मानसि मानसिया बारा मोजांथार नांदो हे राज्यजुरी अरुणोदय 3 प्रक्रियार आनुষ্ঠাनिक शुभारम्भनि शुभकामना बेखौ मावफुंनायनि हाबाफारि लागोन बेखौ मावफुंनायाव जोंहा कमिटि दंखायो कमिटिफ्रा गासिबो मोजाङै जिरायनानै जायफ्रा मोनथावथाव बिसोरसो मोनहोनायनि बेबस्थाखौ जोङो लानाय जागोन गतिके जोङो आं मोननाय नङा बिदि साननो नाङा रावबो खालि जोङो रेशन कार्ड आधार कार्ड जों बेखौ थिक खालामनानै ला रेशन कार्डजों लोगोसे माइरं मोनजायो रेशन कार्डजों लोगोसे अरुणाचल मोनसिगोन रेशन कार्डजों लोगोसे आयुष्मान कार्ड मोननानै 5 लाखनि चिकित्सानि बेबस्था दिनै बहाय होनाय जादों नमस्कार जनायसु खुलुमबाय আজি আমাৰ সকলোৰে পৰম শ্ৰদ্ধাৰ অসমৰ মাননীয় মুখ্যমন্ত্ৰী শ্ৰীযুত হিমন্ত বিশ্ব শৰ্মা দেৱৰ পৰামৰ্শ মৰ্মে বিষয়ববীয়াসকল সহযোগিতা মই আজি অনুষ্ঠানৰ সহযোগিতা কৰাৰ কাৰণে মই ধন্যবাদ জনাইছোঁ গোটেই আইমাতৃসকলক আজি যিটো তীক্ষ্ণ ঈশ্বৰাৰ নেমচি আপোনালোকে এই কাৰ্যসূচী অৱলম্বন